गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनिफ्राय गोजोननाय जासिग्रोबाय जे दिनैहाय जोंनि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनि 5थि गेवलां मेल जेनेरेल मिटिं जादों। बियो रुनिकाटा बिसिडिसिनि मोनसे कमिउनिटि हलाव जादों। दा बेवहाय जोङो बोसोराव भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनि जेनेरेल मिटिंखौ खननै लायो। दा बे खननैनिनो नैबे मोनसे खनसे पार्ट 5 जेनेरेल मिटिं जाबाय दा बेवहाय जोङो जोंनि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटियाव थाखा फैसाया बेसेबां इनकाम जाखो आरो जोङो जोंनि ससाइटिनि मेम्बारफोरनि गेजेराव बोरै बोरै थालायनांगौ, जोंनि गथ'फोरखौ जोङो बोरै बोरै फोरोंनाय फारसे हेल्प होनो हायो, बेफोरनि सायाव गोथौआरि गुवारै सावरायनाय जायो। आरो जोंनि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटियाव दासिम जोंना 98 जन फेमिलि दं। बियो फेमिलिखौ लानानैनो जोङो एखमबा काउन्सिलिं जायो। दिनैबो जोङो जोंनि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनि सोद्रोमाफोरनिफ्राय ओइचएस आरो HSLC पास जानाय बिजाथि फरायसाफोरखौ जोङो मान बावदों आरो बेबायदिनो माखासे सुबुरुन होयो। आरो बे हाबाफारियावनो जोंनि ससाइटिनि सोद्रोमाफोरा बोरैहाय रांखान्थि आरजिनो हायो, बेंकआव बोरैहाय थाखा फैसा दोननांगौ, बेखौ जगाजग खालामनो थाखाय रुनिकाटा ब्रान्चनि SBI नि ब्रान्च मेनेजार जयन्त बरगयारी सारखौ जों लाबोदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि। मानोना जोंनि मानसिया बेंकआव सोमोन्दो लायैया बहुद गोजान जानानै थायो। जाहाथे जोंनि मानसिया बोरैहाय माने बेंकआव सोमोन्दो लाखिनानै गभर्नमेन्टआव मा स्किमफोर दङ, संसार जानायाव बोरै बोरै थाखा फैसाखौ जों इनभेस्ट खालामनांगौ आरो लनफोरखौ जों बोरैहाय मोनो, नैबेखौ जोङो मोनथिहोनो थाखाय डाइरेक्ट जोङो बेंकनि मेनेजारजों जगाजग खालामनानै जोङो मोनथिहोनो थाखाय दिनैनि हाबाफारियाव लाबोदों। बेबायदिनो जोङो स्टेप बाय स्टेप जोंनि जेनाखि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिया बे सोद्रोमाफोरनि सायाव माखासे गोनांथार मुवाफोरखौ जोङो बेखेवथिनानै होनाय जायो। अडिट हिसाबै थारमाने जोंनियाव जोङो दा 8 मान्थनि जोङो अडिट मोनसे हिसाब जादों। दा 8 मान्थआव जोंनि जेनाखि इनकाम बियो जोङो 6 लाख जोङो मोननो हाबाय। दासिमाव जोंनि जेनाखि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटि बियो खुनु जों गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय फैसा नङा। बियो जोंनो खांनानै भुरबिलि डेभेलपमेन्टआव जों डनेट होयो। दिनैसिम जों सासेयाव 50,000 जों डनेट होबाय। दा 50,000 डनेट होयोबा जोंनि मेम्बारा 98 जन दं। 98 जननि गेजेराव जोंनि फैसा बेसेबां फैयो, 49 लाख फैयो। दा बेखौनो जोङो एकदम लेस एमाउन्टआव जोङो इन्टारेस्टआव जोङो हरो आरो बे हरनायखौ जोङो कालेक्सन खालामनानै बेखौ जोङो जोंनि जेनाखि ससाइटिनि सोद्रोमाफ्रा सोरबा जेनेबा नोङो न'खराव माबा मोनसे बिपद जाबाय, लेखा फरायनायाव सोरहाबा समस्या जाबाय, एडमिसननि थाखाय रां मोनै जाबाय, सोरनावबा बियोबा आजिखालि 10%, 12%, 8% बेबायदि जोङो लन जों लायनाय खोनायो। खिन्थु जोंनियाव जोङो 2%नि गेजेरजोंनो जोंनि सोद्रोमाफोरनो जोङो बेखौ हरलायनायनि गेजेरजों जाहाथे न'खर सोलिनायाव मोजां जायो, नैबे सिस्टेमखौ जोङो बानायदों आरो बेवहाय जोंनि सोद्रोमाफोरा जोबोद मोनसे गोजोननाय फैदों।